मिल्का बसुमतारी नोंनि दखानाव मा जादोंमोन? आंनि दखानावथ' आं दहाय फुङाव नायफैनायावसो नुबाय सिखावा आंनि जेसेबांनाखि माल दंमोन दख'ना सिगानो खमावबो 60,000नि गोजौआव दंमोन आरो ब्लाउस दंमोन दख'ना सिम्पोल दंमोन गासिबो खावनानै लाजोबबाय खमावबाबो 1 लाखनि बारा दंमोन आंथ' दा सिखावखौ जेबोखौनो बुंनो हाया सोरखौ होननानै सोरखौ बुंनो हाबावनो आंलाय आंथ' मोनथिया जेबो दहाय फुङावसो मोनथिबाय आङो दहाय हराव जादोंमोन ना गथ'नाया? औ हरावनो जादोंमोन खयथायाव जाखो आं बेखौबोथ' बुंनो हाला नोंथांमोना बे सिखावखौ नागिरनायाव पुलिस प्रशासनखौ माबायदि खावलायनो आंथ' दा बे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायनो सानोदि जेन' सिखावफोरखौ थाबैनो हमनानै साजा होयो जेन आंनि माल थांनायफोरखौ जेन एसेबाबो मोनफिननो हानाय बायदि आं ससियेल मिडियाआव बेखौनो खावलायो बुंनो लांनोसै डाइरेक्टनो बयनिसिमबो आं खुलुमबाय दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल बाजाराव थानाय दखान मोनसे सासे हिन्जावा दखान होयो बेयाव गावनि जिउखौ खुंनो थाखाय एसे एनै रां खामायनो जाहाथे हायो लन हिरि लानानै बियो बे दखानखौ होयोमोन नाथाय दिनै मिथिस्लाबै हरनि गेजेराव दुथां गाज्रि सुबुङा सिखावनि हान्जाया फैनानै बे दखानाव दिनै सुरमार माने साबि थाला देखावनानै जेसेबां बेयाव जि जोम दङ दख'ना ब्लाउस हिरि नानाथा माने बिभिन्न बेयाव गानग्रा जोमग्रा दङमोन बेयावहाय खमसे खम गैयालाबो माने 1,20,000 माल दङमोन बेखौ सिखावफ्रा खावनानै लाङो आं बेखौनो बुंनो सानो जे दिनै बेबायदि जोंनि हालामाव जुदि जाबाय थायोब्ला जोंनि थासारिया बहुत गाज्रि जागोन आरो जोंनि थांनानै थानांगौआ खस्थ' जागोन आरो जि बेक्तिया बेखौहाय खस्थ' खालामनानै मावनानै जायोमोन बे बेक्तिया ओरैबायदि मोनसे खस्थ'आव दुखु खस्थ' माने बिराद सैसोनो गोनां जाबाय दिनैहाय लन लादों बियो माब्रै सुख'नो बेखौ बिथाङा गाबबाय थादों दिनै आं बेखौ खावलायनो सानो जे प्रशासननिसिमबो जाहाथे बे दुथां सिखाव हान्जाखौ जाहाथे हमो आं प्रशासननिसिम आं खावलायो थाब बिनि सायाव एसे प्रशासना माने आखायाव लायो जाहाथे बेखौ एक्सन लायो आं बेखौ खावलायदों जाहाथे बेबायदि जानो हाया आरो बेयाव जेसेबां मालखौ खावबाय जाहाथे बयबो मिथिनानैहाय रायजो राजाफ्रा एसे दायथ' लायो बा बेखौहाय बहा फानो बेखौ जाहाथे एसे लयख' खालामो आं खावलायदों जाहाथे जों सिखावफोरखौ जाहाथे हमनो हायो दा बेखौ जोङो जेरावबो बिनि थाखाय जों सिनसियार जानाया मोजां बे जोंनि बेंटलावल' नङा मोनफ्रोमबो जायगायाव बेबायदिनो जाबोगासिनो दङ सिखावफ्रा बारासाव बारा बेबायदि जाबोगासिनो दङ जाहाथे बियो जोबस्राङो बेखायनो जोंनि रायजो राजानिसिम आं खावलायदों बेबायदि सांग्रांथिखौ बयखौबो एसे आखायाव लानो थाखाय बा सांग्रांथि जानो थाखाय आं खावलायदों बयनिसिमबो बेंटल बाजाराव माने दखानाल' बांसिन गोमानायखौ नुयो बेनि सायाव साराव मा बुंदों दा बेनो मोनसे दुखुनि बाथ्रा फ्राय दिनैल' नङा दख'ना बेंटल बाजाराव दखानाव बहुतथा बेबायदिनो सिखावा हाबबाय थांनाय समफोरावबो हाबबाय बेबायदिनो आरो बेल' नङा गुबुन दखानावबो जाखांबाय दा आं माने दुखु मोनो जे बेंटल बाजारनि जानानै आं बेखौनो फोरमायहरो जे रायजो राजानिसिम जाहाथे बयबो सांग्रांथि जायो आरो बेफोरबायदि माखासे दुथां मानसिफोरखौ हमनो हायो जाहाथे जोंनि रायजो राजाखौ साफ्रोमखौबो आं खावलायबाय जाहाथे सापर्ट खालामो दा बिनि सायाव आङो बयनिसिमबो सायाव आङो खावलायहरनाय